खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम आं दिनै फेरेफुंजानि धुप लगायनानै दिपेन बर' सारनि सैथो खुगानिफ्राय राव ओंखारनायाव बा सनिपुर बिसनाथनि बिसाराव रायजोनि जानानै दिनै माथो गेवनायखौ बे सारनि दिपेन बर' सारनि देहा सोलेर गासिबो जि रायजोनि खामानि मावनो नाजादों आरो न'खरनि गासिबो मोजाङै सोलिलांबाय थानो हाथों आरो दिपेन बर' सारनि रायजोनि खामानि मावनो आगान सुरनायाव अराय सम जाफुंथों बेखौनो आङो दिपेन बर' सारनिसिम आरज गाबो। दिपेन बर'आ अराय सम आलो गोजोनै हारिनि खामानिखौ मावलांबाय थानो हाथों बिनि थाखायनो आं दिनै फेरेफुंजानि नैबे धुपखौ लानानै दिनै साखि फोजोंनो हायाखैबाबो दिपेन बर' सारनिसिम सनिपुर आरो बिसनाथनि जानानै आंनि चेनेलावनो आङो बरायो आरो दिपेन बर'आ अराय सम सनिपुर बिसनाथ रायजो राजानि जि गोसोआव बिसार लुगैदोंमोन बे बिसारखौ दिनै गेवलां खालायना होबाय बिनि थाखाय दिपेन बर' सारनिसिम जै बेखौनो आं फंनैसो बुंनो सानदों जाहाथे आंनि बे धुप खाथि लगायनानै दिपेन बर'नि गोसोआव जि रायजो राजानि सिगाङाव गोजोनै सैथो गोसोयै बुंफ्रुनायनि थाखाय दिनै आंनिसिम हाजार दिपेन बर' सारनिसिम खुलुमहरनाय थाबाय। गिबियावनो दिनै आङो बुंनो सानदों आंनि बुंनायाव जाहाथे गोरोन्थि जायोबा सनिपुर बिसनाथनि रायजो राजाया आंखौ निमाहा होयो आरो आं दिनै सनिपुर बिसनाथनि नुनाय रायजो राजानि हास्थायनायाव दिपेन बर'आ मोनसे बिसारखौ दिनै गुवार दिनै बर' इउटुबारफोरनि सायाव दिनै खावलायबाय। बर' इउटुबारफ्रा अराय सम बा बर' रादाब खुंगिरिफ्रा सनिपुर बिसनाथनि जानानै दिपेन बर'नि बुंनाय मोनसे गेवलां मोनसे थाखुमानानै थानाय रावखौ बुंफ्रुना होनायनि थाखाय बर' इउटुबारानो जा बर' रादाब बुथुमगिरियानो जा बर' मेलेमजिबिफ्रानो जा जिखुनु जाया आबसुनि खर्मिफ्राबो दिपेन बर'नि रावखौ लानानै जाहाथे हेफाजाब होयो आरो बर' इउटुबारफोरनि सोंस्लु सोंनायाव आरो मावनो नाजानायाव जाहाथे दिपेन बर'आ बुंदों अराय सम हेफाजाब होगोन सनिपुर बिसनाथनि जानानै जुदि खामानि मावोबा। दा आङो आंनि चेनेलजों खावलायो फैदो क'क्राझारनिफ्राय जेसेबां माने उदालगुरि बाक्सा जेरावबो मोनफ्रोमबो बर' रायजो राजानि इउटुबारफ्रा सदिया जेसेबां अल आसामाव जेसेबां बर' इउटुबारफोर दं फैदो सनिपुर बिसनाथाव फैदो बर'नि खावलायनायाव लैहोर फैदो आरो बर' रादाब बुथुमगिरिफ्राबो रायजोनि जानानै फैदो बेखौनो आङो खावलायो। बर' इउटुबारफ्रा थाबैनो खामानिखौ रायजोनि सिगाङाव गेवलां खालायनानै होनांगौ। दिपेन बर'आ जि हास्थायदों दिपेन बर'आ सैथो खोथाखौ दिनै जिबौजों एम्बुजों दिनै लागावनानै होबाय। दिपेन बर'निसिम हाजासे बर' इउटुबारफ्रा साबायखर होनांगोन साबायखर। बिनि थाखाय आङो दिपेन बर'निसिम गोजोननाय हाजार आङो सारनिसिम हाजार आंनि गोसो गोरबोआव जेसेबां दं आरो सारखौ आं खाथियाव मोनोबा आथिं हमनानै आङो खुलुमगोन आरो न'खरनि माखासे जुदि खामानि मावनांगौ दंबा आं मावना हैगोन मास मोनसे दिपेन बर'नि सारनि बारिफ्राव। दा आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। दा रायजो राजाया खोनासंदो आरो बर' इउटुबारफ्रा खोनासंदो। बिटिआर एकर्डनि सिगां प्रमद बर'आ बुंदोंमोन अफिसियेल खामानियाव बिना फैसा रायजो राजाया फैसा होआलासिनो खामानि मावनो थाङोबा फैसा होआबा खामानियानो मावनो हाया बर' रायजो राजाफ्रा। जों जि हास्थायनाय जों दिनै जिखुनु जाया अफिसियेल खामानियाव अफिसारा रायजोनि खामानि मावनो होनो थाखाय दिनै साख्रिनि दरमा जानानै अफिसाव जिरायो रायजोनि खामानि मावनो थाखायसो सरकारा अफिसाव दोनो। बिनि थाखाय दिनै जायफोर रायजो राजानिफ्राय थाखा फैसा जाखुमानानै थादों बिसोरनि सायाव एरेस्ट जानांगौ होननानै जेब्ला बिटिआर एकर्ड जायैनि सिगां अनेक बुंदोंमोन। बे अनेक खोथाखौ बुङोबा खोथाया लावलांनाया खोनासंनो बागोन। बेनि थाखायनो आङो प्रमदनिखौ दोनथ'नानै फैदो सनिपुर बिसनाथनि रायजो राजानि जि माने गोसोआव गाबखांनाय आरो रायजो राजानि सायाव जि आबसुनि खामानि मावनाया सैथो ना असैथो बेखौ बर' इउटुबारफ्रा मोजां खोनासंनानै लादो। आंनि बुंनायाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव सनिपुर बिसनाथ डिस्ट्रिक्टनि आबसुफ्रा मा खामानि मावदोंमोन हानि खामानि मावनो थाखाय हानि खामानिखौ सोर दायथ' लादोंमोन एफआरसिनि नामाव
सोरनावबा 1000 सोरनावबा 2000 सोरनावबा बिदिनो 500 सोरनावबा बिदिनो 4000 5000 सनितपुर बिसनातनि आबसुआ खामानिखौ मावदोंमोन। सनितपुर आबसुआ थाखाखौ खांनानै सोर अफिसारनो हैदों आरो प्रमद बर'आ मा बुंलांदोंमोन आबसुनि जि जानाय लिडार समाव मा बुंदोंमोन आरो जेब्ला बिटिआर एकर्ड जानायनि उनाव एफआरसि लेखाखौ मावनो थाखाय बर' रायजो राजानाव न'खरफ्रामबो हा सुफ्लानानै बर' आबसुनि दैदेनगिरिफ्रा बिश्वनाथ सनितपुरनि डिस्ट्रिक्टनि लिडारफ्रा मा रां रुफा खांनायखौ बेसेबां थाखाया जादों बेखौ माने रायजो राजानि सिगाङाव दिनै बुंफ्रा होनो हायाखै। बेसेबां थाखाखौ अफिसाव हैखो बेसेबां थाखाया आबसुनाव थालांखो दिनै प्रमद बर'आ बेखौ बिसार होनानै दिनै गाव बुंफ्रुनो हायैयाव दिनै बर' इउटुबारफोरनो हगारना होबाय। दा बर' इउटुबारफ्रा मोजाङै सनितपुर आरो बिश्वनाथाव फैनानै बे खामानिखौ गिबि मावगोर। फार्स्टआव बुंदों बे स्कुलनि आरो हानि खामानिखौ हेफाजाब होनांगौ। लोगोसे रायजो राजा खोनानो मोनबाय बर' इउटुबारफोरनि सायाव दिपेन बर'आ दिनै गाव आबसुनि लिडार जानानै दिनै बुंनो हायाखै आरो दिनै माखासे आबसुनि गोरोन्थि खामानि मावनायखौ हयथ' गासिबो आबसुआ नङा, अल आसामनि आबसुआ नङा, बिश्वनाथ सनितपुरनि आबसुआ मा गोरोन्थि खामानि मावदोंमोन दिनै दिपेन बर'आ दिनै सैथो राव रायजोनि जानानै मोननै डिस्ट्रिक्टनि जानानै नों अरायसम सनितपुर आरो बिश्वनाथाव नोंहा जायगा दं। दिपेन बर'आ जायगा दं। बयबो दिपेन बर'आ जुदि सनितपुराव फैबा अरायसम बेखौ आथिङाव हमना खुलुम आरो बेखौ अरायसम सन्मान हो। सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाया दिपेन बर'खौ सन्मान हो। दिपेन बर'आ बर' रायजो राजानि खामानिखौ दिनै सैथो बिसार होबाय। बे सैथो बिसारखौ बर' इउटुबारफोरनि सायाव गेवलां गुवारै फोरमायनो थाखाय दिनै खावलायबाय। बिदि हाजासे साबायखर होनांगोन बर' इउटुबारफ्रा। आरो बर' इउटुबारफ्रा जुदि बे खामानिखौ मावनो हाया, बर' इउटुबारफ्रा सनितपुर आरो बिश्वनाथखौ माखासे राजनितिकनि माखासे खोथा लानानै बेखौ फैयालासे जुदि सनितपुर बिश्वनाथाव जुदि हेफाजाब होआबा दिपेन बर'नि बुंनायखौ, अब्ला जोङो राजखान्थिनि माखासे बर' इउटुबारफ्राबो थानो हागौ होननानै जों सन्देह जानो गोनां बायध'था जागोन। गिबियावनो आं बुङो बर' इउटुबारफोरखौ सनितपुर बिश्वनाथाव फैग्रोबा एफआरसिनि फैसा खांनायाव बर' रायजो राजानि थाखाखौ बेसेबां टटेल खांनो हादोंमोन सनितपुर आरो बिश्वनाथनि आबसुफ्रा बेखौ माने सिगां गिबि रायजोनो फोरमायना होनांगौ बेसेबां थाखा जादोंमोन आरो बे थाखाखौ बेसेबां सरकारि अफिसाव हैदोंमोन, सोर अफिसारा लादोंमोन बेखौ गिबि बर' इउटुबारफ्रा खामानिखौ मावनांगौ आरो बिनि उनाव फोरोंगिरि आरो स्कुलफोरनि सायाव बुंनांगौ आरो बर' इउटुबारफोरनि सायाव सनितपुर बिश्वनाथआ आरो फिनै लामा गाथेनाय आरो स्ल'गान होनांगौनि दिनै लामाखौ दिन्थिबाय। बर' रायजो राजाया मोनथिबाय, गुवारै मोनथिबाय आरो खोनासं बर' रायजो राजा सनितपुर बिश्वनाथनि डिस्ट्रिक्टनि रायजो राजाया फिनै बर' इउटुबारफोरनि हेफाजाबाव, बर' रादाब बुथुमगिरिफोरनि हेफाजाबाव, बर' रायजो राजानि, बर' मेलेमजिबिफोरनि गासैबो लैहोर सनितपुर बिश्वनाथखौ आरो खनसेबाव लामा गाथेफिननांसिगोन आरो आन्दालन खालामफिननांसिगोन होननानै दिनै बेखौ फोरमायनाय जादों दिपेन बर'आ। बिनि थाखाय बर' रायजो राजाया मा बिसार होयो अरायसम बर' रायजो राजानि सायाव बे रावखौ आङो फोरमायहरो आरो बर' इउटुबारफ्रा हानायमानि दाबावैनो ज' जानानै सनितपुर बिश्वनाथाव रायजो राजानि सिगाङाव आबसुनि दैदेनगिरिफोरनि सायाव मोननै डिस्ट्रिक्टनि आबसुनि दैदेनगिरिफोरनि सायाव सोंलु खालायनांगौ आरो बे सोंलुखौ दिपेन बर'आ सोंनो थाखाय दिनै अधिकार होबाय। दिपेन बर'आ सनितपुर बिश्वनाथनि आबसुफोरनि गोरोन्थिनि भुलखौ बिसार होनो थाखाय दिनै बर' इउटुबारफोरनि सायाव सैथो राव होबाय। बेनि थाखाय बर' इउटुबारफ्रा अल आसामाव बेसेबां बर' इउटुबारफोर दं खामानिखौ मावफुंनांगौ। बर' रायजो राजानि हा हुखौ लेखा बानायनानै होगोन। बर'नि रायजो राजानिफ्राय हाजिरा मावनानै जाग्रा मानसिफ्राबो दिनै गवाखै, बेमार सेमार न'खराव दंबाबो गवाखै। एफआरसिनि नामाव थाखा बोखांदों, बे थाखाखौ दिपेन बर'आबो मोनाखै बा सेन्ट्रेल आबसुआव सहायखै जानो हागौ। मोननै डिस्ट्रिक्टनि लिडारफ्रा जानानै दोनखुमादोंबो जानो हागौ। ओमफ्राय अबेबा खामानियाव बाहायदोंबो जानो हागौ, अबेबा रायजोनि खामानियाव मावदोंबो जानो हागौ। बिनि थाखायनो बर' इउटुबारफ्रा गिबि सोंगोर बे फैसाखौ खांनानै बेसेबां मोनदोंमोन आरो बेसेबां अफिसाव हैदोंमोन आरो बेसेबां थालांखो, ना सोरनिबा बेमार सेमाराव, सोरनिबा रायजो राजानि खैफोदाव, ना दिल्लीयाव थांनो थाखाय बाहायदों बेखौ सोंगोरनानै रायजो राजानि सिगाङाव बुंफ्रुनानै होनाया बर' इउटुबारफोरनि सैथो होननानै आङो बेखौ
बरायो आरो बर' इउटुबारफ्रा थाबैनो सनितपुर बिसनाथआव फैनानै खामानिखौ मावफुंनांगौ। आङो गुफुर बियार चेनेल जानानै आं खावलायो। मानो होनोब्ला गुफुर बियार चेनेलनि आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा बर' इउटुबारफ्रा आंखौ निमाहा हो। बर' इउटुबारफ्रा बे खामानिखौ दिपेन बर'नि जि सनितपुर बिसनाथआव जि खामानि मावनो खावलायदों आरो रायजो राजानि जानानै दिनै दिपेन बर'आ दिनै बिसारखौ गुवार बिसार होनो थाखाय दिनै बर' इउटुबारफोरखौ बर' रादाब बुथुमगिरिफोरखौ दिनै खावलायदों। बे खावलायनायाव जुदि थाबैनो खामानि मावाब्ला दिपेन बर'नि सायाव दिपेन बर'आ जेरैबायदि लामा होदों बे लामाखौ बर' इउटुबारफ्रा बरायनो रोंनांगोन आरो दिपेन बर'नि रावखौ सैथोयै मावफुंनानै फैनांगोन। अब्ला बर' इउटुबारफ्रा अराय सम आबसुनि दैदेनगिरिफोरजों सनमान होजागोन आरो बे दिपेन बर'नि खावलायनायाव जुदि बर' इउटुबारफ्रा सनितपुराव थांनानै बे खामानिखौ मावफुंनानै होनो हाया अब्ला बर' इउटुबारफ्रा आबसुजों फोथायजानायनि लामायाव नुजाथिनाय नङा। बिनि थाखाय दिपेन बर'नि खावलायनायाव दिपेन बर'नि गेजेरावबो दिनै आबसुनि गेजेरावबो दिनै दङ होननानै दिनै माखासे दिपेन बर'आ दिनै हमनानै लानो हाबाय। आबसुनि गेजेरावबो माखासे भुल खामानि मावग्रा दं होननानै दिनै दिपेन बर'निफ्राय खुगानिफ्राय खोथाखौ दिनै जों हमनानै मोनबाय। बिनि थाखायनो रायजो राजानि जानानैसो दिनै दिपेन बर'आ माथो होदों। रायजो राजाया बरायनो रोंनांगोन। जायफोर मोननै डिस्ट्रिक्टनि आबसुनि लिडारफ्रा भुल खामानि मावदोंमोन बेखौ रायजो राजानि जानानैसो दिनै सनितपुर बिसनाथ डिस्ट्रिक्टनि जानानैसो दिनै दिपेन बर'आ बर' इउटुबारफोरखौ खावलायदों। बिनि थाखायनो बर' इउटुबारफोरखौ जाहाथे बर' रायजो राजाया सनमान होनो रोङो आरो मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाया बरायनो रोङो आरो मोनफ्रोमबो खोथाखौ लाखुमायालासिनो बर' इउटुबारफोरनि सिगाङाव सोर न'खरसेया बेसेबां थाखा हरदोंमोन सोर बेसेबां हरनांदोंमोन बेखौ बुंनानै होयो बर' इउटुबारफोरनि सिगाङाव आरो आबसुनि दैदेनगिरिफ्राबो मानि थाखाय खांनाय जादोंमोन आरो बेसेबां थाखा मोनदोंमोन मोननै डिस्ट्रिक्टआव बेखौ बुंफ्रुना होनांगौ आरो दिपेन बर'आ बिनि सायाव गुवारै बिनि सायाव बिसारखौ होबाय आरो खामानिखौ दिपेन बर'आ मोननै डिस्ट्रिक्टनि खामानिखौ रायजो राजानि जानानै अराय सम मावलांनो हाथों आरो बर' इउटुबारफ्रा दिपेन बर'नि सायाव अराय सम खामानिखौ मावफुंना होनांगोन। आं बरायो अल आसाम बर' इउटुबारफ्रा थाबैनो सनितपुर बिसनाथआव फैनानै खामानिखौ मावफुंनांगौ आंनिफ्रायबो आं खावलायो।